लाय नै अखासो हानो नागिरबाय रेल साइथिंआव बेरायहैनो नागिरदों होनदो साइथिं जोङो मा होनोलाय खिनो नागिरहैनो क'क्राझार स्टेशन ओइलाय खारनोसो नागिरदों आयौ जा गोबाव जाबायमोन आङो फैया अखासो हानो नागिरबाय नै औ नुखादों माथो फट' लायनांसो बै लास्टथिंजायसो जिरायहैनांगौ ने थ' जोंहाबो बिजिनियाव थांसै नामा अरुन बिजिनि ओइ बेंटला आं मास्कखौनो हमबोआखै ओमफ्राय बे टयलेटआव मा मोनखो बियो मबाइल नायबाय थाबावबाय ना टिकेट लाखिग्रासो आयो बेखौ नै रं फुनफिनासै आरामसे मोसौआ नै जा मोजांखा मोसौआ मैदेर दाउ आयौ खानोसै आयौ मा मैसोआनो मैसो आयौ मै गान्दा औ गबनिब्रा गबनिया एसे फुरलाहांसिन खोमसि माबा मोनफैबाय जिरायग्रा जा गुसु आंहा गस्ला गोलाव गानबोनायानो मोजां जादों नोंहालाय मानो गुसुथो मोसौमोन आयौ बाला बिरबावोसोलाय आङो सा लोंसै नामा औ साहाखौनो दासो लोंनानै फैदों गोजौआव गाखोलांनानै ओरै ओंखारहैसै चलो अरे भाई इधर एक तो की दूसरा कोई स्पंग माबा ओ वो स्पंग दुकान दखान kami langgan na balik ka din न्यू जलपाईगुड़ी कटिहार কিছু সময়ৰ ভিতৰত 1 নম্বৰ प्लेटफॉर्मत আহি আছে कृपया ध्यान दीजिए कामाख्या से आने वाली न्यू जलपाईगुड़ी कटिहार के रास्ते आनंद विहार टर्मिनल को जाने वाली गाड़ी संख्या 12505 नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म नंबर 1 पर आ रही है May I have your attention please from Kamakya to Anand Vihar रेल स्टेशनाव बेरायफैदों नै जों दा गोजौआव दङ ट्रेन फैगासिनो ट्रेन जा गोबाव जाबायमोन फैया दिनैसो फैथारबाय आङो अ
बेजों फैदों थाय ट्रेना आराहा हे ट्रेन फैगासिनो ट्रेन जेबो नुखायालै नै दासो फैदों अखा हाबाय जोङो दा थांनोनो हाला नै ओंखायनो गोजौआवनो थाबाय आगोलहाय ना बे नेटआ गैयामोन ना आगोलाव बे नेटआ गैयामोन ओमफ्राय दासो नेट माबाबाय आयौ आं जा गोबाव जाबायमोन ना फैया माने ओरैजाय बेरायफैनाय जायाखैमोन आरो ट्रेन फैगौ ट्रेन बायसान्सनि गलाङैनिब्रा मानसि गलाङैनि थाखाय बेबायदि होदों जा मोजां जासिनबाय दाना गोलावसिन जाबायना ओरैजाय गैयामोन मोनसेल' ओरैजाय बेबायदिसोमोन आरो ओमफ्राय दासो बानायदों नै ट्रेना फैगौ आयौ मावजोब्बायना मावजोब्बाय दै Oh my god थांबाय नै लान्जाया ओमफ्राय खर'आनो ओरैजाय जिबौसोना जिबौ बायदिसो नुखायो होनदो लाखिगोन खोमा बे मानसिनि माबासोना गारिसो खर'आनो ओरैजाय खर'आ नै लाखिबाय स्टेसनाव बेजोंसो साइज नुदों नै बेजों लाखिबाय ओंखायनो बिदिनो मानसि गाखोनदो जोंहा बहा थांनो रा फिनसै जों नै आयौ बोरिया मोजां नुदों नालाय माबाखौ फट' लादो जाम्बिलाय गालां थांसै आङो मा जाखो बागदावलायदों फाग्ला गोलैबा मा जानांगौ नै जा मोजां नुखादों नैबेखौ गोरलै खिलिनायखाय बिफाङा ओमफ्राय जा अखा खोरोमबाय गिबाय जोङो मबाइलखौबो लानो हनै थ' थिफखायाव थांसै थिफखायाव थांजायो दा मा गारिथाय बियो ओहो ट्रेनानै सालाफ्रा खिनानै गालांजोब्बाय जोंहा दाना बेखौसो मोनामजोबजोबसिगोन थांबाय रिंकि एक्ट्रेस दङ बावहाय आङो दा खोन्थाखुमागोन र' रिंकि एक्ट्रेसखौ मास गाज्रि मोनामबाय आङो मास्कखौनो हमबोनो बावदों रेलवे आसाम रेलवे पुलिस स्टेशन बेयावनो दङ मबाइल सेरगासिनो रिंकि थांबाय मेथाइ जानोबा मेथाइ ओइ नैबेजों दालाय बारस'ग्रा गैयामोन थलाय जों थांसै थाङा आयौ नै
सब कलेजाव मालाय प्रग्राम दं ओंखायनो गोजा गोजा गाननानै बेरायगासिनो रेल स्टेसन स्टेसननो अखासो हादों माथो अखा हादों अखा ओमफ्राय जा थांफिनसै जोङो नै अखा नांजोबबाय आंना मबाइला ओमफ्राय नोंहा बिथिं मानो थाखो दे होनबा हो ओमफ्राय जों बिदिखौ इयावसो गारनांगौ आरो नोङो बाय खेबनांगौमोन ब्रा फट'खौ बाव खेबनांगौमोन बर'नि दा साफाखौनो खालामासैलाय मालाबा क'क्राझारावहाय बिदिनो माबा फैबासो बिदिनो चिफ मिनिस्टार सोरबा फैबासो बेखौ साफा खालामफ्लाथारसैलाय ना दासान्दि जा लेथ्रा जानानै दंजोबथारो बेखौ बानायफिनाखै बैसागुनि माने साहा बागानाव फट'शुट लाहैनांगौमोन फ्रि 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 अखा हानायजों होननायसो जाबाय आसिनि दालानिसो आं नोंसोरखौ साथाखौ लाबोनो थिनखाथारदोंमोन ना बेखायनो दखानावसो थादोंमोन जोङो बै दखानाव बे बुरि थानायाव आदै नै आइदै आहासो गोलैथारसैमोन अखा जोब्बाय दाना जों बाजाराव थांनोसै अखा हानायजोंनो भिडिअखौ लानो मोनासै साथाबो लांफैयाखैमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय आं बेवहायनो एन्ड खालामबाय